खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 अक्ट'बर 2025 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथि लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनायाव गोसोनि उन दाहा फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जानोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो दिनै गोब्राब जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन।
देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ नारनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसिबो जागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो सानाय फैगोन मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंलांनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआव दिनै जोबोर उनदाहाबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथुबो जानो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खालामनानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनो हानाय लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गोबां खामानियावबो दिनै जाफुंसारनो हागौ गोसोआव पजिटिभ साननो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ
देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।